बे दतमा ब्लकनि दिनैहाय बे ट्राइनियेल कनफारेन्स दा बेनि डेलिगेट सिटिं सोलिगासिनो दङ बे डेलिगेट सेसनाव रायजो राजाफ्रा लोब लोब बाहागो लादों जोंनि बिपिएफनि वार्कारफ्रा दिनै बे गोबां बोथोरा गाज्रि दिनै अखा हादोंब्लाबो जोंनि साफ्रोमबो वार्कारा न'निफ्राय ओंखारबोजोबदों बाहागो लाफैदों बेनो फोरमान जे बिपिएफ दोलोखौ जेसेबांनाखि बारहुंखा सारअन्थाइ जेसेबांखि खैदां खैफैया मानो 2025 आव हमथानो हानाय नङा बेनो फोरमान रायजो राजाफ्रा उइलिंलि फैदों बेवहाय सोरखौबा माने न'निफ्राय लेंना लाबोनाङाखै बिपिएफनि मिटिं दं होननाय लोगो लोगो बयबो गोसो जानानै ओंखारबोदों दा बेनो प्रमान 2025 आव बिपिएफआ सरकार दानो थांगासिनो दं बेखौ रावबो होबथानो हाया बे रायजो राजाफोरनि जे मेन्डेट बेखौ जों दिनैनो मोनबाय होननानै बुंनो हायो जेसेबां राजनितिक दल गोदान दाया मानो जेबो लाब गैया गोदान माने गोबां गोदो दल दंमोन बिपिपिएफ दाबाय बिपिएफ इउडिपिएफ दाबाय अनेकथा पार्टि दाबाय गाव हारसिंनो थैलांजोब्बाय बे समनि दाहाराव रावबो गाबथानो हायाखै दा बेबो ओरैबायदि दाहाराव सोलिना दं बिपिएफनि जे मोनसे दाहार बेवहाय रावबो गसंथानो हाया आरो बे दैमाखौबो बारनो हाया बेबादि मोनसे दाहारा सोलिगासिनो दङ गतिके आल्टिमेटलि बे बिपिएफआव बयबो ज' जाजोबगोन आरो दानो हायोबाथ' मोजांसो जोंहा बिपिएफआ मोजां माने माखासे माने लाइक माइन्डेड दिनैहाय माने इउपिपिएल एनडिपि लाइक माइन्डेड मानसिफ्रा जुदि एनडिपिआ गोदान दायोबा बे दा इउपिपिएलआव भट होग्रामोन बिसोर बे भटआ गावनानै थांगोन जोंहा आरो लार्जेस्ट मेजरिटि जानायनि मोनसे सुबिदायासो दङ जों खोनाबाय थादों दा गोबां मोनसे पलिटिकेल पार्टि ज' माने गोदान जोनोम जासिगोन होनबाय थादों सोरबाया डेपुटि चिफनि लबाव माबा माबि केम्पेइन खालामबाय थादों मादों बिदि खोनाबाय थादों दा जेखि जाया जोंनि बिपिएफआव जेबो खहा खालामा जोङो बिपिएफआ रायजो राजाफोरजों दङ रायजो राजाफ्रानो दानानै निसाय दा रायजो राजानो जोंखौ आदर खालामगासिनो दङ आरो बेनो फोरमान जे थांनाय जोङो एमपि इलेक्सनाव हारसिङै गेलेनानै जे जोङो एथ' बुरजा भट मोनदों 4.5 लाख जोंनि बिरोधि दल मोनब्रै मोनबा पार्टि नांनानै ज' जाब्लाबो जोंखौ माने फेजेनदोंबो होननो हाया क'क्राझारावथ' जों देरहाजोबदोंआनो बुंजायो दा जोङो थांनाय बारनि जेनाखि इलेक्सन 25टा एमसिएल समस्ति देरहाखादों देट मिन्स सरकारा अलरेडि जोंना जाखानानै दङ दा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावथ' आरो 25टा मोननो 30टा बारगोन जों बेखौ आसा खालामनो हायो मानो होनोबा एमपिनि इलेक्सना आलादा आरो एमएलए इलेक्सना आलादा काउन्सिलाव बयबो बिपिएफखौ लुबैयो जे बिराद धौ दंमोन थांनाय बाराव इउपिपिएलनि धौ बाप एकट जागोदान बिसोर सानदोंमोन 25टानि बारा मोनगोन दा नुबाय 11टाल' देरहादों थांनाय बाराव इसेग्राब दंमोन आथा दाथ' दिनै प्रमद बर'आ बिटिआर सुक्तिबो मोनसेबो मावनो हायाखिसै सेंग्रा सिख्लाफोरनो न'खर न'खर साख्रि होगोन होननानैबो दिनै साख्रिबो होनो हायाखिसै बान्दो दंग मोजां जायाखिसै बिटिआर सुक्तियाव लिरनाय मोनफ्रोमबो दफा दिनै सुफुं जायाखिसै एनडिएफबिनि समस्या जोबाखिसै सिमा बारायनाया जायाखिसै 40टाखौ 60टा समस्ति खालामनांगौ दाबो मावजायाखिसै दा बे मोनफ्रोमबो अर जोंब्लावजोबगासिनो दं दा बर' समाजाव दा गतिके बर'फोरनि भट मोननांगौआ प्रमद बर'नि थाखाय बिराद गिदिर मोनसे आगनि फरिखासो जानानै दं बे गामियाव जे हाबहैनो हागोन ना हाया दे बे माने दाउ दुला बाथा होनाय बादि होजागोन नामा पुहुखेदा जायखौ असमियाव बुङो नङा होमबा नेवलाय होनाय दा बेफोरबादि मोनसे परिबेससो फैगोन नामा जों दिनै मोनदांहरनो हायो आरो मालाय दा बे सोर गाइखेर लोङो सोर फिथाइ जायो जोंबो नायबाय थादों दा गाइखेर जायोबा फिथाइ जायोबा ब्रेना डेभेलप जायो बयबो मिथिगौ दा बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै एथ'ग्राब ब्रेना डेभेलप जाबायमोन होमबा बिसोरो बिराद स्पिडआव दिनैनि 5G स्पिडआव खारनो हानांगौमोन नङा होमबा 5G स्पिडआव खारनांगौमोनबा बिटिसिआव बे मोनब्रै मोनबा जिल्लायाव दा बिथांमोननि मावनायजों डेभेलप जेरखम सुइजारलेण्ड खालामनो नागिरदोंमोन दा मोगथां महर मोनफैनांसिगौमोन दा बे बिथांमोना बुजिबाय बे गाइखेर जानानै फिथाइ जानानै जे डिसिसन लादों बे डिसिसना ओंखाम जाग्राफोरजों हाया माइरं जाग्राफोरजों हाया बेखौसो फोरमान होनाय जादों आरो मालाय दा बे बिथांमोना जे फिथाइ सामथाइ जानानै इसेग्राब डेभेलपमेन्ट जानानै जे खामानि मावनो हायाखै बेखौ बिथांमोना गावसोरनो फोरमान होनानै लाबाय रायजो राजासो बिजिरगोन गाइखेर जाग्राया बांसिन मावनो हायो ना माने ओंखाम जाग्रा ना बेदर जाग्राया बांसिन मावनो हायो बिथांमोना नुगोन आरो मालाय दा बेखौ जों मोनब्रै मोनबा खोलोब थांबाय होननाय खोनादों आरो जाय रायलायग्रा बेबो बुंना होबाय जोंनि रबिराम नार्जारि सारा दा मोनसे क्रिटिकेल पिरियडआव फैबाय दा आरो स्पस्ट बिथांमोना आगोलाव बुंबाय थादोंमोन प्रमद बर'आनो चिफ जागोन दा जोंनिफ्राय हाग्रामा महिलारिया गावनि खुगानिफ्रायनो बुंनानै होबाय दाख्लै खासियाबारियाव जे चिफआ गावनो जागोन बे खुनु दिसपुराव थांनायनि खुनु बाथ्रा गैया दा बेनिफ्राय स्पस्ट जाबाय प्रमद बर'आ चिफ गारनो गोसो दंना गैया दा प्रमद बर'आ जुदि दिनैहाय जुदि जाथिनि सार्थआव बा बिटिसिनि सार्थआव जुदि खौसे जानो लुबैयोबा गाबोन डिक्लेयार होनानै लाथों आंनो चिफ नांला आङो बिटिसिनि सार्थआव केबिनेट मन्थ्रि जानानै आङो आसाम स्टेटआव खामानि मावहैसै माखासे दिनै बुंनांगोन एमपिफ्रा बुंनांगोन जे बिटिसिनि सार्थआव दिनै जों माने दिल्लीयाव खामानि मावनोसै जयैनो दिनै एबसुआ बुंनो हानांगोन
रुल खालामनो हानांगोन प्रमद बर' नों 4 बोसोराव जेबो खालामनो हायाखै गतिके नों शिफ जानो मोनला हाग्रामान शिफ जाफिननांगौ दिनै रुल खालामनो हानांगोन बेसो जातीय संगठननि केरेक्टार जागोन आरो बे रलखौ प्ले खालामथों दिनै दिफेन बर'आ दुलाराय बर' फरायसा आफादा होमब्लासो जों मानिगोन एबसुआ दिनै बे जे खौसेथिनि जेनाखि इनिसियेटिभ बेखौ बिथांमोनहा होमबासो मावफुंनो हागोन बेबादि डाबल स्टेन्डार्डजों हाया मालाबा प्रमद बर'नि जानानै बुङो मालाबा सेल्फ स्टाइल जानानै बुङो बेबादिजों जानाय नङा दिनै बिसोरनि पलिटिकेल केरेक्टारखौ बिथांमोना गारनानै फैनांगोन दिनै दम होनांगोन खुनु फर्मुला गैया बेवहाय एबसुआ रुलसो खालामनांगौ दिनैहाय प्रमद बर' नोंजों जाला डाइरेक्ट बुंनो हानांगोन बिसोरो फेरेंगा नोंजों जाला गबिन्द नोंजों जाला गतिके नोंसोर रिट्रिट जाजोबदो जोङो मिलायनोसै 20ता बोरै गेलेनो हायो फैबाय थानाय 2026आव सोरखौ MLA खालामनांगौ सोरखौ MP खालामनांगौ जों डिसाइड खालामसिगोन गतिके नोंसोर जिराय बेफोरबायदि बाथ्रा बुंनो हानांगोन दिनै एबसुआ होमब्लासो दिनै बे खौसेथिया जाफुंगोन नङाबा बेबादि शिबनि लबि खालामबाय थानाय मन्थ्रिनि लबि खालामलायबाय थानाय गावबागाव साइसआव बुंबाय थानाय मालाबा गाइखेर जानायनि माबानि लोंनाय जानायनि नामाव बेबायदि गावजों गाव प्रपागेन्डा होलायनानै मुं सुलायनानै मालाबाबो खौसे जानो हाया दिनै एबसुआ रुल होदों आं बेखौ दिनै खावलायदों थेंक इउ